रायजोफोर गुड मर्निं बयखौबो खुलुमग्रोबाय आंनि अननाय सिबिनायखौ एडभान्स गोदान बोसोरनि नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय 2026नि अननाय खुलुमनाय नोंसिनो एडभान्स निउ इयार जासिहरग्रोनाय जाबाय। माने थांनाय क्रिसमासनि बेलायाव मोसानायनि बेलायाव बहुद थरख' बिथरख' नुनो मोन्दों आरो जा माने सावथाल बा माबा उरिया बिदिनो माबाजों मोसानायनि थाखाय आरो देख ख्रिस्टान ससाइटिया ओरैबायदि जेनेरेसन ओरैबायदि गोबां जेनेरेसननि मानसिफोर दङ। सोरबा हिन्दी भाषी थानो हागौ, सोरबा सावथाल थानो हागौ, सोरबा गार' थानो हागौ, सोरबा राभा थानो हागौ, सोरबा बर' थानो हागौ, सोरबा कसारि थानो हागौ, सोरबा आसामिस थानो हागौ। नैबे बेलायाव मोसानायनि बेलायाव हिन्दी गानजों मोसानो हागौ बा सावथाल गानजों मोसानो हागौ बा माबाजों साद्रिनि गानजों मोसानो हागौ, हिन्दी गानजों मोसानो गार' गानजों मोसानो हागौ, राभा गानजों मोसानो हागौ। बेयाव माने जिखुनु जाया जाथिखौनो भेदभाब खालामनाय गैया। जोंनि ससाइटियाव गासैबो जाथिनि मानसि थायो। नंखायनो जोङो सावथालजोंबाबो मोसागोन, जोङो माबाजोंबाबो मोसागोन, हिन्दीजोंबाबो मोसागोन, जोङो साद्रिजोंबाबो मोसागोन, आसामिसजोंबाबो मोसागोन, जों मोसागोन आरो। बे फेस्टिभेला जाबाय अनलि बर'नि फेस्टिभेल नङा, गासैबो जाथिनिनो फेस्टिभेल। जायहा ख्रिस्ट'खौ मोजां मोनो आरो ख्रिस्ट'खौ अनो, ख्रिस्ट'खौ फोथायो, बिसोरनि फेस्टिभेल आरो। बे फेस्टिभेलाव मोसानाया खालि बर'आ बर'निजोंल' मोसानांगौ बे नङा। माने मोनसे मण्डलियाव सोरबा सावथालबो थानांगौ, सोरबा बर'बो थानांगौ, सोरबा राभाबो थानांगौ, सोरबा गार'बो थानांगौ। मोसानाया बयबो मोसानो मोन्थाय दङ गासिबो। नङाबा बिसोर बुंगोन जे गावसिनिल' मोसायोलै, जोंनिजों मोसाया, जोंनि हिन्दी भाषीनि गानजों मोसाया, जोंनि माबाजों राभानि गानजों मोसाया, बिदि जानो हागौ। गावसिनि बर'निजोंल' मोसायो, जोंनि सावथालजों मोसाया, बिदि जानो हागौ, नङा होमबा? जोंना ख्रिस्टमासआ जाबाय रावखौबो मुगैनाय आरो रावखौबो मुजुनाय, रावखौबो भेदभाब खालामनाय गैया। जोङो हिन्दी गानजोंबो मोसानो हागौ, जों बर' गानजोंबो मोसानांगौ। बेयाव जिसुखौ फेस्टिभेल हिसाबै जिसुनि जोनोम सानखौ मानिग्रा मानसिफ्रा खालि बर' जाया। गासिबो जाथिनि गासैबो लेंगुवेजनि मानसियानो जिसु ख्रिस्ट'खौ मोजां मोनग्रा दङ। नैबेसो जायहा बर'फ्रा बर'नि ड्रेस गाननानै बर'नि गानजों मोसायाखै, लाजिनो गोनां होनना बुंदों। बेयो बिथांमोननि भुल धारना। खारन होनना बुङोब्ला जिसुखौ मोजां मोनग्रा मानसिया खालि बर'ल' थाया, बेयाव हिन्दीबो थायो, बेयाव सावथालबो थायो, बेयाव आसामिसबो थायो, बेयाव राभाबो थायो, बेयाव गार'बो थायो। जायहा बेबायदि लेंगुवेज बाहायदों बिथांमोना बुजिना लानाया मोजां। ख्रिस्टान ससाइटियाव मोनसेल' भाषा रायग्रा जाथि थाया। आं दिनैनि बेलायाव आं बेखौ बांद्राय गुदु नुहुरनायखाय आं क्लियारिफिकेसन होबाय। नोंथांमोना मा बुजियो नोंथांमोननि खोथा, खिन्थु आङो दिनै बुंनानै होबाय आरो।